UPPL माने दुर्बल जाबाय BPLनि खामोन नोंसोरो बिनि उनाव गेजेर ससेयाव UPPL थांबाय दायो आरो BPLनो फैफिनबाय मा बुङो नंगौ नंनाया आं माबा UPPL आव थांदोंमोन फिन BPL आव जयेन जानाय कारना जाबाय UPPL नि नीति नियमफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं फिन BPF हान्जायाव हाबफिननाय जाबाय फोथायनाय दङ ना BPF हान्जाया फैगोन बिसायख'थियाव देरहागोन आरो सरकारआ फोथायनाय दङ হয় फोथायनाय दङ निश्चय फोथायनाय दङ फैगौ बिसायख'थियाव सरकार जागोना रोखा नोंथांनि नोजोराव UPPL आरो BPF बबे मोनसे गोरा जाना दङ नैजि रौता सिगां UPPL फिन BPF आव जाहोना बेनोदि UPPL माने दुर्बल जाबाय गासिबो फैजोबसिगोन किन्तु जों होनखादों बे समावनो बे एखेबारे नंखाय दिनै बे थारैनो प्रमाण जाबाय जोंहा सन्जय बिथाङा गाव निजेनो दिनै जोंजों रायलायफैफिननानै फैफिनबाय आरो बिथाङा जोंनो खोन्थाबाय थारैनो बिथांमोना माबा मोनसे लब देखायनानै थगायनानैसो बिथांमोनखौ लांदोंमोन किन्तु बे साननैसो थांनानैनो बिथांमोननि पार्टियाव मा सोलिया गासिबो मिथिजोबखाबाय ओंखायनो दिनैसिम रौता समस्तियाव जेसेबांनाखि UPPL दोलोआ बा नीलत स्वर्गियारिया जयेन होबाय थादों बे जयेनफ्रा फ्राय नंखाय लब देखायनानै सोरनोबा थाखा फैसा जासिनानै किन्तु बिथाङा जयेन होनाय लोगो लोगो आंथ' ओरैबायदि मोनदों माने अखानायैनो जोंजों फैफिननो नागिरो आं दा जयेन होख'नोसो हायाखै आरो बिथांमोननि बायदि जोङो इमान प्रचार खालामाखै किन्तु सानफ्रामबो जोंनाव माने मा होनगोन 100 200 300 हालागै जयेन जाबाय थायो दानि बावैबो आङो दरथाम गामियाव आङो जयेन होनानै फैदों दा ओंखायनो रौता समस्तिनि जितु स्टेटिक BPF रौता समस्तियावथ' BPF आ बिराद स्ट्रं देग्लाय माने नीलत स्वर्गियारि हिसाबैनो गावनो दुर्बलखा आरो UPPL दोलोनि सायावथ' रायजोआ बे 5 बोसोराव माबायदि गोदै गोखा मिथिजोबखाबाय एबार ओंखायनो बिथांमोननि सायाव रायजोआ आस्था गैया आरो बर्तमान जाय दानि EM नीलत स्वर्गियारि बिथांनि सायाव एसेबो गोजोननाय गैया 10टा समस्ति उदालगुरियाव बेबायदिनो 10टा समस्तियाव BPF मोनबेसे एबारथ' बिराद उल्था रिजाल्ट जागोन थांनाय बाराव जोंनि थाखायनो सरकार जायासै जोंहा दुखु मोननाय दं जों सासेल' देरहानो हादों एबार उल्था रिजाल्ट जागोन एबार जों खमावबो 7टा समस्तिखौ जोङो उदालगुरिनिफ्राय देरहानो हागोन मोनसे खोथा बुंदोंमोन हाग्रामाया सिंगल कालहागोन मा होनना बेखौ लानानै गोबां दावराव जागासिनो बेखौ लानानैथ' दावराव जानो गोनां जेबो खोथा गैया जों हाग्रामा महिलारि बिथांखौ जों बयबो मानियो जोंहा जोंनि गेजेराव रायलायनाय जोंहा देरहाथारनांगौ जाहाथे जों बयबो सिरियास जायो बेखौ खामानि मावनो थाखाय बिथाङा बुंदों आरो जोंनि सरकारखौ फारसेथिं सनितपुरनि जितु हाबनाय गामि बेफोराव BPFआ जितु थांनानै बिथांमोना कनभिन्स खालामदों बा भटनि थाखाय थांदों बा रायजो राजाफोरखौ लोगो हमदों बेनि सायावबो गोबां दान्थे बिदान्थेखौ जों नुनो मोनदों दान्थे बिदान्थेया जाहैबाय बिथांमोना गिनाय खनसे हाबगासेयावनो गिदों बिथांमोना जों खनसेल'सो थांदों बे हाबगासेयावनो ड्रामा बायदि जिबायदि बाथ्रा बुंहोदों किन्तु बेवहाय फ्राय माने बिनि गुबै रायजो राजाफोर गफुरनि हक बिश्नाथनि हक बा बाथासिफोरनि हक गुबै रायजो राजा दासिमबो BPFनि सायाव गाज्रि बाथ्रा बुङाखै जाय बुंदों मेकिं खालामनानै माबा माबि बाथ्रा बुंलायबायदों गासिबो UPPL दोलोआ बुंदों UPPL दोलोआथ' जोंनि उल्था बुंखागोन रायजोआ बुंबासो साननांगौआ रायजोआथ' बुङाखैना BPFनि सायाव जथेस्थ' मोजां मोननाय दं आरो सोरबा बुङाबाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ एखे राहैनो सरकाराव 15 बोसोर मोनफेरनाय आरो बिथाङा मारै माने बेफोर ओनसोलनि रायजोफोरखौ अनबोफेरदोंमोन बेखौ बयबो मिथिखायो बिनि सिगाङावबो संगठनाव थानाय समाव बेहा बेफोरजों माबायदि रिलेसन दंमोन बेखौ रायजोआ मिथिखायो ओंखायनो दिनै सोरबाया जानला मोनला बुङोबा BPFआ गामि हाबनायाव केस होदों माबा होदों नंखाय खोथा बुङोब्ला रायजोआ फोथाया आरो BPFआ रावखौबो केस होआखै जों BTR जेब्ला एकर्ड जादों जों बुंदोंसो BTRआव जि गामि हाबगोन रोखा जानांगौ मोजां जानांगौ 6 सिडिउलनि नेमजों जानांगौ आरो जायफ्रा हाबा बिथांमोननि जि बर' कसारि वेलफेयार बेबो मोजां जानांगौ किन्तु दिनै केस होनाय मानाय जायफोर खोथा बुंनो थांब्लाथ' गावसोरजों थानाय माने किसुमान व्यक्ति नामखौ लाबाबो जायो लायाबाबो जायो चन्दन ब्रह्ममोन खाम्फा बरगयारि बिथांमोन
हितेश बसुम बिथांमोनासो केस होदों BPFआथ' केस होआखैना थ' ओरैनो माबा माबि बुंनानै रायजोखौ मिसलिड खालामनो नागिरदों आरो खिन्थु दिनैसिम आं नुदों सनितपुर बिश्वनाथनि रावबो मानसिया रावबो रायजोआ कमन पिपला BPFनि सायाव गाज्रि बाथ्रा रावबो बुङाखै सार आरो बुंदों नोंथांमोननिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुंदों बेनि बेलायाव बे जिखिनि सिमा एक्सटेनसन जादोंमोन नोंथांमोना जेबो कन्ट्रिबिउसन गैया दिनै मानो थाखाय आगान होदों होनना बुंदों बेनि सायाव मा बुंनो सानदों बेलायाव कन्ट्रिबिउसन दंनाय गैयै जिखुनु जाया बेवहाय कन्ट्रिबिउसन गैया ना मारै बुंनो गथाय रायजो राजाया जे BTCआ जे एक्सपान्ड जानांगौ बेहायथ' बयबो मदद होदोंना बयबो मदद होदों जोंनि रायजोनि लुबैनायाथ' बिनि बारासोमोन नङा होमबा आलदा रायजो जानांगौ बयबो हाबजोबनांगौ बिसोमोन जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना नैबे एकर्डसिम सफैनो हादों खिन्थु दिनैसिम बिथांमोना जिबायदि एकर्ड खालामबाय जोंथ' दुखुसो मोनो बुंसोलायदों हाग्रामाया कुनु दिन माने सनितपुरखौ BTCआव हाबजानायखौ लुबैया होननानै बिथांमोना जे बुंदों नंखाय बाथ्रा बियो नंखाय बाथ्रा बेखौ UPPL बुंनायसो होनदों आङो रावबो रायजोआ बुङाखै बेखौ जि नोंथांमोना आंखौ सोंगासिनो दङ UPPL बुंनाय गोजा UPPLआथ' बुंखागोन गिनानै बुंखागोन रायजोआ बुंबासो जोङो सानगौमोन खोथाया माबायदि खिन्थु रावबो सनितपुर बिश्वनाथनि रायजोआ बे बाथ्राखौ बुङाखै थेंक इउ